माने नंमारगौ दे बे खोथाया सैथो जायफोर गोरों बिसोरसो मिस्टेक खालामो होननाया गोरोन्थिखौ जायफोर गोरों बिसोरसो गोरोन्थिखौ मावो र मोनसे बाथ्रा खिथानो आं जि खारै खारै फैदोब्रा आङो थै र जनानै बुंनो गसंनानै बुंनो जिरना बुंसै ने माने मा होननानै बुंबावगोन ससियेल मिडियायाव अन खालामब्लानो फेसबुकथ' नङा फेसबुकआवबो जायो ओमफ्राय इउटुबाव अन खालामनाय लोगो लोगोनो ओरैबायदि अर जोंलायबाय थादों दावराव दावसि सोरबा जाम्बाफोरा एसे दावराव दावसि खालामबा एसे बेलेगमोन बे गोरोंफोरा इदि दावराव दावसि खालामबा बोरैबा जायोना दोनथ'दोलै जाबाय दावराव दावसि खालामनायफोरखो जोंफोरबायदिया नांलायब्लासो दावराव दावसि खालामब्लासो जेबो जायाना बिसोर जाम्बासोलै मा बुखिलायदो मा खालामलायदो होननानै दलद थानो हायो बिदि गोरोंफोरादि बुखिलायोब्ला हामा जायो माने गाज्रि लेंगुवेज बाहायनानै बुखिलायनायखौथ' बुंखानांलासै आरो माने नंमारगौ दे बे खोथाया सैथो जायफोर गोरों बिसोरसो मिस्टेक खालामो होननाया गोरोन्थिखौ जायफोर गोरों बिसोरसो गोरोन्थिखौ मावो बे खोथाया सैथोखा खिन्थु ओरैबायदि गाज्रि लेंगुवेज बाहायो गिदिर मानसिफोरानो बिदि बाहायोब्ला आरो जों फिसाफोरालाय मा नङा होमबा मा बुंनो जोबोद दुखु गोनां घटना जागासिनो थायो दोनथ'दोब्रा बिदि बुखिलायनायफोरखौ दोनथ'दो बांद्राय जाबाय खोमा आंबो बांद्राय जानाय बायदि मोनलायलांबाय दे गावबा गाव बुजिलायबाय जेथिया थादो आरो उनाव साननैसो थानानै बुरखांलायनांला आरो मालाबा समाव मिनिनोबो ओंखारो मालाबा समाव लाजिनायबो नाङो मा होनना बुंगोन दा दे जेयानो जाबायसै थाथोंसै बुजिलायनानै थादो बुजिखानाय गोरों गोजा ने आयौ थाम्फैया थाम्फै अरजा बुखिलाबायनांदोब्रा मानसिफोरखौ थाम्फै अरसोदोब्रा जाबायलै बुंथ'ला ने दोनथ'नोसैब्रा दोनथ'नोसै दे बाय मालाबा ब्लग लाना फैसिगोन आरो ना गाबोन सबनिया बिदिनो माला टाइम मोनो मालाबा मोजां कन्टेन्टफोर मोनोबा ब्लग लाना फैगोन